बर' बिजोंनि जि हालोद बे हालोदा मोजां नङा आथिखालाव आरो मोजां नङैनि जाहोना जाहैबाय जोंहा फरायसानि आंखाल सरकारा लुबैनाय बायदि जुदि फरायसालिफ्रा मार्जार जायोब्ला 50% बर' बिजोंनि फरायसालिया गाबोननो थैगोन बर' हारिया मोनसे समाव माने गोमानो थांनाय थैनो थांनायनिफ्रायदि जों दिनैनि बिथायाव सफैदों बेनि गुदियानो जाबाय जोंनि बर' राव आरो बर' बिजों दिनै जोंहा सरकारि फरायसालियाव गथ'फोरखौ बा गथ'फ्रा फराया नाथाय दिनै एलपि स्कुल एमइ स्कुलाव जेनोखि साख्रि ओंखारब्ला थिसनथायाव बर' मिडियामाव बिथांमोना साख्रि नागिरो दिनै जोंहा सरकारि फरायसालियाव गथ'फोरखौ बा गथ'फ्रा फराया नाथाय दिनै एलपि स्कुल एमइ स्कुलाव जेनोखि साख्रि ओंखारब्ला थिसनथायाव बर' मिडियामाव बिथांमोना साख्रि नागिरो बर' बिजोङाव हगारग्रा आइ आफाखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों स्पेसियेलि एलपि आरो एमइआव बर' बिजोंनि फरायसा फैनायफ्रासो बिसोरसो फार्स्ट प्रिफारेन्स मोननांगौ आरो बिसोरनो मोननांगौ जोंहा मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' गेदेमा बिथाङा जेरैबायदि साहसजों फोरोंगिरि थिसनबाय आरो बिनि अनगायैबो बिथाङा सानखान्थि आरो बिगियाननि फोरोंगिरि होबाय आसाम सरकारा खिन्थु जोंखौ मालाबा समाव बिमा बाथुलजों नायो खिन्थु प्रमद बर' गेदेमाया खिन्थु बिमा बाथुलजों नायाखै बे बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन आं बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आं बे बाथ्रायाव खुनु गोनो गोथो गैयालासिनो बुंगोन बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि सरकारा बिराद गिदिर मोनसे पलिसि दङ आसाम सरकारा दासिमबो बर' राव बर' बिजोंखौ गावनि होननानै साननो हाया जों जेब्लानो लुबैदों जों अब्लानो बिथांखौ मोनदों आं बेखायनो प्रमद बर' गेदेमानिसिम आंनि नैबे समावनो बिथाङा जेरैबायदि सहाय खालामबाय आं जोबोरैनो माने बिथांनिसिम साबायखर बावनांगोन जोंनि दाबि दावानिखौ लानानैनोथ' बिथाङा आसाम सरकारखौ नारसिनै गोबां फोरोंगिरिखौ थिसननो हादों ग्रेजुवेट टिचार पस्ट ग्रेजुवेट टिचार गोबां थिसननो हादों मानिजाथाव प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि मावनानै दिनै गालांदों बर' बिजों फोथांनायाव एसेब्लाबो माने बियो मोनसे बिहोमा जानानै थालांगोन सुथुरफ्रा जेब्लायबो मोनसे हारिखौ बा मोनसे गावस्राना थानाय गोहोखौ ज' जानायखौ लुबैया जोंहा दासिम सुथुरा गोबां दं जों बर'फ्रा साननो नाङा जे जोंहा सुथुर गैया जों सानदोंमोन जे जोंनि सुथुरा जिहेतु दासिमबो बिराद गोख्रों बे सुथुरफोरनि सिगाङाव जों जुदि जोंनि हारिखौ आवगायहोनांगौबा जोंनि बे मोनथाम राजखान्थि हान्जा गोहोगोरा हिसाबैबो मोननै इउपिपिएल आरो बिपिएफ बिथांमोना ज' जाब्ला बे मोनसेयाबो फैखागोन बेखायनो जों नाजादोंमोन जों सानदों आरो जे बेबायदि खौसे जानो हायैनि आन्दोआव हाइकमान्डआ गोख्रों डिसिसन लानो हायाखिसै आरो लोगोसे गाहाय लेभेलनिफ्रायबो जेरैबायदि प्रेसार थांबाय बे बजायखौ बिथांमोना सहायनो हायैयाव जेरै बिथांमोना लुबैदों बेबायदिनो थाबाय होननानै जों सानो आरो बिथांमोना लाइजाम हरदोंब्लाबो लाइजामाव बिथांमोना एसे आलादा रोखोमनि लाइजाम हरबाय एसे खौसे जानायनि बाथ्रा बहाय नुजायाखिसै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ एसे माने दाय होनानै खोथा बुंनाय बायदि माखासे लाइजामखौ जों नुबाय आरो बावनो जों बुजिबाय जे बाथ्राया बारा गोरलै जानानै थायाखिसै बर' थुनलाइ आफाद हारसिङै बर' फरायसा आफाद जुदि गैयाबा जों माने हारि हिसाबै माखासे इसुफोरखौ जोङो सरकारनि खाथियाव लांनोबो हानाय नङामोन खोमा बे गोमानो थानायखौ जुदि मोनफिननांगौब्ला जों जुदि गुबुनखौ जुदि जों सिगिनांगौब्ला गाहायै बे मोननै
हानजाया ज' जाथारनांगोन आरो बेवहाय थानाय दैदेनगिरिफ्रा ज' जाथारनांगोन सासे एमपियाथ' थोंजोङै बुंबाय जे बर'फोरनि थाखाय 6 जिल्लाखौ हायोब्ला माने बोखारना होगोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लक मोनसे बिराद गिदिर जों मोनबाय थादों बेखौ बोखारना होनो नागिरदों आयेनाव बेयो बेसेबां प्रजिज्य जोंखौ बागदाव होदों बेयो मोनसे समाव अटल बिहारी बाजपेयीआ होलांबाय एल.के. आडवाणीआ होलांबाय मुरली मनहर जशिआ होलांबाय बेखौ दिनै बिथांमोना मेगन सादों बांद्राय होबाय बेखायनो बेखौ सेफिननो नागिरदों बेखौ जों आन्दाज मोनदों आरो बेखायनो जों बुंदों जे बर'फ्रा खौसे जायाबा जाला बेखायनो जों बेखौ नाजादों बर' रायजो राजाया इतिमध्य डिसिसन लाबाय सोरखौ सरकार दाहोगोन सोर चिफ जागोन रायजो राजाया माने डिसिसन लाखाबाय आं बे बाथ्राखौ आन्दाज खालामदों आरो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायबाय जों बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों गुबुन समाव जों मोगा-मोगि आयदा जों लाबोबाय थादों थिग दिनैबो मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै जों मोगा-मोगि नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन जे बर' बिजोंनि जे थांनाय थैनायनि बाथ्रा आरो आथिखालाव जे बे समाव बर' बिजोङा माबे थासारिजों जुजिनो गोनां जादों बेफोरनि सायाव जों सावरायगोन आरो बेनि अनगायैबो जों गुबुन बिथिङाव जोङो आथिखालनि जाखिनि बर' बिजोंनि जेंना आरो जेंगोनाखौ लानानै सोमजिखांनाय जे आरो सोरखारनि जाखिनि बिथांमोननि हाबाफोर मावनाय बे मावनायफोराव माबायदि आवगायनानै दङ बेफोरनि सायाव जों गोबां बाथ्राखौनो सावरायनो थाखाय नाजागोन आरो नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय जों नाजागोन बे समाव जों लेंहरनानै मोननो हादों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथांखौ जों मोननो हादों बिथांनिफ्रायनो जों गोबां बाथ्राखौ मिन्थिनो थाखाय नाजागोन गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गिबि बरायनाय लाबाय जोबोद साबायखर आरो लोगोसे खुलुमनायखौ बावहरदों बड'लेण्ड बुब्लिनि गासैबो नायगिरि रायजो राजा आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि जायफोर बेवहाय खामानि मावो बिथांमोननो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों गिबियावनो आं मोनथिसिननो नाजागोन जे आथिखालाव जे बर' थुनलाइ आफाद महरै माबायदि खामानिफोरा सोलिबाय दं मा थांखि लानानै बे समाव नैबे समाव बिजोंखौ बर' बिजोंखौ फोथांना लांनो थाखाय नोंथांमोना नाजागासिनो दं एज ए आफाद हिसाबाव बे बाथ्रायाथ' मोनसे जोंनि थाखाय हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा जाहैबाय बिजोंजों लोगोसे जोङो रावनि बाथ्रा फैयो बर' हारिया मोनसे समाव माने गोमालांनो हमनाय होननानै बर' हारिखौ बुंदोंमोन आरो बै समाव बर'नि रावाथ' राव खैफोदाव दंमोन बिजोंनि बाथ्रा साननो हायामोन नाथाय जेब्लानाखि बर' थुनलाइ आफादखौ जोंनि 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव दानाय जाबाय बेनि समनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला बर' हारिया माने जि मोनसे थांनानै थानायनि जि मोनसे अक्सिजेन बेखौ मोनदों होनब्लाबो बांद्राय बुंनाय जाया सिगाङावथ' जोंहा बिदि बिजों गैयामोन बर' थुनलाइ आफादखौ दानायनि उनावनो जोंनो बै समनि सानसुमै जोंनि मेलेमजिबि जोंनि हारि अनफावरि गेदेमा सुबुं बिथांमोनहा माने रावजों लोगोसे बिजोंखौबो नांगौ होननानै बै समाव आसाम सरकारनि खाथियाव दाबि दैखांदों आरो बेनिफ्रायनो दिनै बर' रावा जिबायदि मोनसे थाबथानाय गैयै जौगानानै आथिखालनि बिथायाव सफैदों आं बिनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै जोंनि आगोलनि जायफोरनाखि थुनलाइ आफादखौ दैदेनलांबाय जोंनि हारिनि थाखाय जायफोर खामानि मावलांबाय बिथांमोनखौ अराय सम जों गोसोखाङो आरो गोसोखांनांगोन आरो बेखौ उननि जाय फैबाय थानाय जोंनि बर' फिसाफोर उननि फिरिफोर बिथांमोनाबो गोसोखांगोन मानोना बिथांमोननि नाजानायावसो दिनैनि हारिया जोङो नैबे बिथासिम जों सौफैदों आरो लोगोसे जोंनि दिनै बड'फानि जे मोनसे बाथ्रा जे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बे बाथ्राखौ जों दिनै साननो हादों मोनथिनो थाखाय नाजागोन जे फरायसालिफोरनि थासारिया माबायदि जाना दं जिहेतु बिटिआरनि बायजोआव थानाय बा आसामनि गुबुन जायगाफोराव जेरै बर' बिजों दं बै बिजोंनि जे फरायसालिफोरनि थासारिया माबायदि सोरखारनिफ्राय हाबा मावनाया बेनि सायाव बा बेखौ गुरुत्व होनाया माबायदि सोलिदों बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेनोखि थासारि
आं दिनै बे नोंथांमोननि जेनोखि स्टुडिअ'आव फैनानै जिहेतु बेखौ गोबां मानसिया नायगोन सैथो बाथ्राखौनो बुंनांगोन बर' बिजोंनि जि हालोद बे हालोदा मोजां नङा आथिखालाव आरो मोजां नङैनि जाहोना जाहैबाय जोंहा फरायसानि आंखाल दिनैनि दिनाव बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा जुदि सरकारा लुबैनाय बायदि जुदि फरायसालिफ्रा मार्जार जायोब्ला 50% बर' बिजोंनि फरायसालिया गाबोननो थैगोन बे जोबोद जोंनि थाखाय मोनसे 50% 50% फरायसालिया गाबोननो गैया जागोन आरो बेबो आं जेखौ बुंदों बियो बिटिआरनि सिङावनो बिटिआरनि बायजोआव बेनि जे सावगारि बियो आरो गाज्रिसिनबाव मानोना दिनै जोङो जुदि बुङोब्ला नगाव बायदियाव दिनै बर' बिजोंनि फरायसालिया फ्राय गैला गुवाहाटियाव जेने थेने गंनै थांनानै दङ बर' बिजोंनि फरायसालि गुदि फरायसालि आरो बिदिनो गलाघाटआवबो माने गोबां फरायसालिया थैलांबाय गलाघाटआवथ' आरो मोनसे गिदिर मोनसे जेंनाया जाबाय मा जे नोङो एलपि स्कुला सरकारि दङ एमइ स्कुला गंसेबो सरकारि स्कुल गैया हाई स्कुला जेने थेने दङ थिग बेबायदिनो लखिमपुरावबो धेमाजियावबो माखासे जायफोरनाखि फरायसालि दङ बेवहाय जेरैबायदि फरायसाफोर थानांगौ बेबायदि गैया दा बेखायनो बेफोर जोंनि थाखाय बिराद गिदिर जेंना होननानै आं सानदों जिहेथु आङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै गोबां जायगाखौनो गिदिंबाय जोङो बर' मैखोम मोनसे समाव जोंनि दुधनि ओनसोलावबो जोंनि बक' ओनसोलावबो बर' बिजोंनि फरायसाफ्रा खमायलांबाय थादों एसेल' जालांबाय थादों दा बेखौ लानानै सरकारा बोरै हायो माने गंथामजों गंसे खालामनाय गंब्रैजों गंसे खालामनाय बेबायदि मोनसे पलिसिखौ जोंनो हरबाय थादों आरो बिथांमोना जोंखौ नारसिनबाय थादों नाथाय बेखौ जोङो आं दहाय बुंनाय बायदि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा जोङो सरकारखौ बुङै बुङैसो जों बेखौ लाखिबाय थादों नङाब्ला गाबोननो जोङो क'क्राझार जिल्लायानो होन चिरां जिल्लायानो होन जोङो बाक्सायानो होन जों तामुलपुरानो होन जों उदालगुरियावनो होन माने गासैजों जोङो 50% बर' बिजोंनि फरायसालिया सरकारिया थांनानै थागोन बाद बाखिया गैया जागोन बे मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर चेलेन्ज बेखौ आं मोनदों मोनथिनो नाजागोन नोंथाङा जिहेतु नैबे बाथ्राखौ बुंदों जे गुबुन गुबुन जे फरायसालिफोरखौ जे गंसे खालामनाय बा गंथामजों गंसे खालामनाय बे थासारि जायखौ नोंथांमोना गनायनो लानो हायाखै बा बर' फरायसा आफादजों लोगोसे नोंथांमोन दा बेवहाय मोनथिनो थाखाय नाजागोन जे बर' थुनलाइ आफादा आथिखालनि जे सोलोंथाइ बिथिंखौ हमथाना लाखिनो हागोन ना थारैनो नैबे थासारियाव बिजोंनि बेलायावबो जों जुदि नायोब्ला जों जुदि एसे आगोलाव जुदि जों थाङोब्ला बेवहाय जों नुनो मोनदों जे गुबुन गुबुन बिजोङाव जुदि बास्लायनाय थासारियाबो आथिखालाव सोलिनो हमदों बर' बिजोंजों जाला गुबुन बिजोंजों थाङो बेफोरबो जों नुनो मोनदों आरो फारसेथिं फरायसाफोरनि अनजिमाया जेराव खमायलांदों दा बे बिथिङाव नोंथांमोननि नैबे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो नाजानाया बेसेबांसो जुजिनो गोनां जागोन बा जुजिबाय दं नोंथांमोना बर' हारिया मोनसे समाव माने गोमानो थांनाय थैनो थांनायनिफ्रायदि जों दिनैनि बिथायाव सफैदों बेनि गुदियानो जाबाय जोंनि बर' राव आरो बर' बिजों आरो नंगौ नोंथाङा जेखौ सोंदों जे बर' थुनलाइ आफाद बा बर'नि माहारि आफाद गाहाय दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो लाखिनो हागोन ना हाया नाथाय जों मोनसे खोथाखौ बुंनांगोन दिनैदि बर'फोरनि गेजेराव मोनसे माहारिबाद दासिमबो थांनानै दङ जोङो दिनैसिम जों मोनथाम गोरोबथा खालामबाय बे राजखान्थि जि मोनसे गोरोबथा बिएसिनिफ्राय बिटिसि बिनि उनाव बिटिआर दा बे मोनथाम गोरोबथा खालामनायनि गुदियावनो दङ जोङो बर'नि माहारिबादखौ लानानै जों खामानि मावनाय साननाय आरो बेवहाय बर' हारिनि जिनोखि जाखांफिननाय आथिखाल बिथायाव सफैनाय बेवहाय बर' राव आरो बिजोंनि मैखोम माने बिहोमा दङ बर' थुनलाइ आफादा मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो फोथायो जेब्लानाखि जोंनि गेजेराव बर' बिजोङा गैया जागोन
रावनि बाहायनायाबो गैया जालांगोन लासै लासै जोबलांगोन बियो आरो लोगो लोगो जोंनि गेजेराव माहारिबादाबो गैया जागोन मोनसे समाव हारियाव क्राइसिस फैगोन आंखाल फैगोन दा बेखायनो जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों बिजोंखौ जों माबोरै लाखिनांगौ बिनि थाखाय जोङो जथेस्थ' खामानि मावदों होननानै आं बुंनो लुबैयो बे बेलायाव जों माखासे पलिसिबो जों लानांगोन जे दिनै नैबे बाथ्राबो सैथो जे बर' बिजोङा जिहेथु जोंहा खालि बर'ल' फरायो बांसिन साफा सानै गुबुन हारिफ्राबो फराया नङा फरायो नाथाय बांसिनानो बर' मानसियानो फरायो नाथाय नोंथांमोना नाय जे एसामिस मिडियाम होननाय लोगो लोगो बेवहाय एसामिसासो खम फरायो नाथाय बांसिना गुबुन हारिया फरायो दिनै असमियाफोरनि गेजेरावबो मोनसे ओरैबायदि साननाया फैदों जे असमिया बिजोंजों फरायनानै जेबो जाया आरो जायनि थाखाय दिनै बांसिनानो असमिया इन्टेलेक्सुवेलानो होन असमियानि गेजेर थाखोनि मानसियानो होन बिथांमोना बांसिनानो सोरबा गावसिनि जातीय बिद्यालयाव हगारो आरो लोगोसे बिथांमोना इंलिश मिडियामाव हगारो माखासे हिन्दी मिडियामाव हगारो दा जेंनाया जाहैदों मा जिहेतु जोंनाव खालि बर'ल' फरायो आरो दिनैनि दिनाव बर'नि जेनोखि सुबुं अनजिमा जोबोद खमायलांदों बेखौ जोंबो नोजोर होदों आगोलाव जेरैबायदि दंमोन बर' गामियाव गथ' गथायफोर दिनै बे रोखोमनि गथ' गथाय गैया जायनि थाखाय बर' बिजोंनि जा एसे फरायो बिसोरबो इंलिश मिडियामाव थाङो आरो बिसोरो मा खालामो बांसिनानो दिनैनि दिनाव माने प्राइभेट फरायसालियावनो थाङो बर' मिडियामाव दिनै गोबां प्राइभेट स्कुलफोर दङ गावारि फरायसालि दं बेयाव थाङो जायनि थाखाय दिनै बर' बिजोङाव फरायसाफोरनि अनजिमाया एसेल' जालांबाय थादों दा बेखौ जों माबोरै लाखिगोन बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंहाथ' दायित्व दङ बर' हारिनि मोनसे मैखोम आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय दायित्व दङ मानोना आं दहायनो बुंखादों जे जोंनि हारिनि जेनोखि आथिखालनि बिथाथिसिम सौफैनायनि आन्दोआवनो दङ जोंनि बर' राव जोंनि बर' बिजों आरो बिजों मोनबोनाय जेनोखि माहारिबाद दा बेखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा जों नैबेखौबो नोजोर होदों जे मानसिफ्रा जिहेतु सानदों जे बर' बिजों फरायनानै माने इंलिसाव गोरों जाया बर' बिजों फरायनानै हिन्दीयाव गोरों जाया जों बे बेलायावबो जों बुंदों जे गोनां जायोबा जोङो जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरखौबो जों इंलिसाव गोरों खालामगोन नाथाय बर' बिजोंखौ नागारनानै नङा बर' बिजोङा थानांगोन बर' बिजोङा जेब्लायबो गिबि जानांगोन आरो बेजों लोगोसे जों दिनै मोनसे खोथाखौ बुंदों दिनै जोंहा सरकारि फरायसालियाव गथ'फोरखौ बा गथ'फ्रा फराया नाथाय दिनै एलपि स्कुल एमइ स्कुलाव जेनोखि साख्रि ओंखारब्ला थिसनथायाव बर' मिडियामाव बिथांमोना साख्रि नागिरो बे बेलायाव जों बेखायनो मोनसे बाथ्राखौ बुंदों जिहेतु जोंहा मोनसे दायित्व थाहैबाय बर' थुनलाइ आफाद हिसाबै बर' फरायसा आफाद हिसाबै जे इंलिश मिडियाम फरायनानै जोबोद गोजौआव थांनानै मानसि जाहैनायखौ जों लुबैयो जों बिथांमोनखौ बुङाखै जे बिथांमोना बर' नङा बिथांमोना हारिनि फारसे बिहोमा गैया बेखौ जों मानियो बिथांमोना बिहोमा दङ बिथांमोना जोंनिनो मानसि नाथाय जेब्लानाखि सोरबा हिन्दी मिडियाम फरायनानै इंलिश मिडियाम फरायनानै जुदि एलपि स्कुलावनो साख्रि नागिरफिनोब्ला बर' मिडियामाव एमइ स्कुलाव साख्रि नागिरोब्ला बियो माने गनायजाथावना जाया दा बेखायनो जोङो बर' बिजोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बर' बिजोङाव हगारग्रा आइ आफाखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों स्पेसियेलि एलपि आरो एमइआव बर' बिजोंनि फरायसा फैनायफ्रासो बिसोरसो फार्स्ट प्रिफारेन्स मोननांगौ आरो बिसोरनो मोननांगौ बे जोंनिफ्राय स्पस्ट बाथ्रा जोंहा बेवहाय दोनखोमानांगौ जेबो बाथ्रा गैया बे बाथ्राखौ जों मानो बुंदों जे बर' बिजोंनि फरायसालिखौ बासायनो थाखाय आरो लोगोसे बेवहाय बर'फोरनि रांखान्थिनि बाथ्रा हाबनानै दङ दिनै साबैसे बर' मानसिया फोरोंगिरिनि अनगा गुबुन साख्रि मावदों बांसिनानोथ' बर' बिजोङाव फोरोंनानैनो दिनै मास्टार जानानैनो दिनै रांखान्थिखौ मोजां खालामनो हादों नाथाय बिदि होननानै जोङो इंलिश मिडियामाव थांनाय हिन्दी मिडियामाव थांनाय बिनि उनाव जोङो आरोबो एलपि स्कुलाव बर' मिडियामाव साख्रि नागिरफिननाय बेखौ जोङो सानबाय थादों आरो जोङो गभर्नमेन्टखौ बुंदों जे बे बेलायाव जिहेतु जोंहा माखासे दायित्व दं बे पलिसिखौ दिनै नङा गाबोन नङा समफोर आं दिनै थुनलाइ आफादाव दङ
सोरबाया गाबोन फैगोन सोरबाया समफोर फैगोन बिथांमोनाबो बे बाथ्राखौनो साननांगोन बे बाथ्राखौ जों मानो साननांगोन जे बर' बिजोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बर' बिजोंनि सरकारि फरायसालिफोरखौ लाखिनो थाखाय बर' बिजोङाव हगारनाय आइ आफाखौ जाहाथे बिथांमोना गोसोआव बाया जे जोंनि गथ'फ्रा ओरैनोसो थांबाय जेबो रोंला जेबो मोनला जाहाथे बे साननाया फैया मिथिनो नाजागोन जिहेतु मोनसे बाथ्राखौ नोंथाङा मख'दों जे बे समाव गुबुन गुबुन फरायसालिफोरा बायनाय आरो बिजोंनि बेलायाव गुबुन जे मेडियामाव थांनायनि बाथ्राखौ नोंथाङा मख'दों एसे खैफोदनि बाथ्राखौ नोंथाङा मख'दों जे बिजों नागारनायनि आन्दोआव माबे जाहोना जानो हागौ आरो बेवहाय नोंथाङा जेरै गुबुन जायगाफोराव नोंथाङा खामानिखौ मावबाय गुबुन जायगायाव नोंथाङा बेरायबाय मोनथिबाय सोरखारजों माखासे समाव नोंथांमोना सावरायनाया जायो दा बे बिथिङाव बेनि गुबै आन्दोआ मा बेनि गुबै बाथ्राया मा जाहोना मा जायनि थाखाय जे नैबे बर' बिजोंखौ नागारनो गोनां जादों जायनि थाखाय नैबे बिजोंजों फरायोब्ला बेफोरबायदि जे लामा मोनहैयो मा बुंगोन बे समाव बे आयदानि सायाव बर' बिजोङादि दिनैनि बे बिथाथियाव फैदों मोनसे आंखाल मोनसे क्राइसिस फैदों सरकारखौबो जों बुंनांगोन नाम्बार 1 आसाम सरकारनि पलिसि माखासे बिथांमोननि मेन्टेलिटि आं मानो मेन्टेलिटिनि बाथ्रा बुंदों आसाम सरकारनि जे बिथांमोना सरकारि फरायसालियाव आसामाव जुदि जों नायोब्ला गाहायै असमिया बिजोंनि सरकारि फरायसालिफ्रा जेबो आंखाल गैया जों जुदि असमिया बिजोंखौ नायोब्ला बर' बिजोंखौ नायोब्ला बर' बिजोङाव बिथांमोना सम मथे बिजाब हरनो गोसो गैया बेवहाय बिथांमोना नांगौसेबां फोरोंगिरि हरा बेवहाय बिथांमोना जेरैबायदि बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार थानांगौ बेबायदि होआ दा जोंहा बेवहाय बिटिआर ओनसोलाव बिटिआर गभर्नमेन्ट थानाय हिसाबै एसे जोंहा सरकारनिफ्राय अनसुंथाइखौ मोनो नाथाय नोंथांमोना जेब्लानाखि बिटिआरनि बायजोआव थांगोन बेवहाय जों ओरैबायदि नुहैबाय जे जेरावनाखि बर' बिजोंनि गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय बर' फोरोंगिरि हरनांगौ बर' गोरों जानांगौ बियो नाथाय बिथांमोना मा खालामदों जे मिथिखा हसिखा बै जायगायाव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोरोंनो थाखाय बर' बुजियै बर' राव रायलायनो रोङै फोरोंगिरिखौ हरनानै बिथांमोना जाबसिना होदों बेनि थाखाय आं बुंदों जे आसाम गभर्नमेन्टनि बे मोनसे बिथांमोननि जे मेन्टेलिटि बे मेन्टेलिटिया बेवहाय रोखा बेरखांदों बिथांमोना बर' बिजोंखौ बोरैहाय बुथारनाय बे पलिसिखौ लादों नाम्बार 2 नोंथांमोना नाय जे जेनोखि इनफ्रास्ट्राक्चार खाथियावनो नोंथाङा नाय जे बिटिआरनि बायजोआव जे असमिया बिजोंनि फरायसालिया ओरैबायदि मोजां नाथाय बर' बिजोंनि फरायसालिया मिरौ जिरौ सरकारि फरायसालिबाबो बेवहाय थिंनिफ्राय अखा गोलैयो बेवहाय फ्ल'रा मोजां नङा बाव डेस्क बेन्चनि आंखाल बेबायदियाव बबे मोनसे थासारियाव जोंनि गार्जेनफ्रा मा साहसजों बेबायदियाव माने हरनो गोसो जानो बे मोनसे सरकारनि पलिसिखौबो जों दिनै बुंगोन आरो बिथांमोनखौ जोङो जेब्लानाखि दिसपुराव थाङो जेब्लानाखि जों बिथांमोननि खाथियाव थाङो बिथांमोना मालाबा समाव गोसो जानानै माने जों होनाय फाइलफ्राबो गोमायो बिथांमोना बेखौ आं सानो गोसो जानानै खालामो जायनि थाखाय दिनै बर' बिजोंनि अबस्थाया बेबायदि सौफैदों जेराव फोरोंगिरि मोजां गैया थोजासे गैया जेराव मोजां इनफ्रास्ट्राक्चार गैया जेराव सम मथे बिजाब मोना बेबायदियाव जोंनि आइ आफा बिथांमोना मा साहसजों बर' बिजोङाव हरगोन दा जों दिनै बाख्नायनांगोन बिटिआरनि सिङाव खिन्थु आथिखालनि सरकार दाथ' सरकारा गैथ'लिया जोंहा मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' गेदेमा बिथाङा जेरैबायदि साहसजों फोरोंगिरि थिसनबाय आरो बिनि अनगायैबो बिथाङा सानखान्थि आरो बिगियाननि फोरोंगिरि होबाय एक्सट्रायै बेवहाय सरकारनिफ्राय जेबो माबा गैया खिन्थु माबा मोनसे होगोन बिथांमोननो आसाम सरकारनि बेवहाय गनायथि गैया जों मिथिगौ नाथाय अब्लाबो बिथांमोननो
दान मोनसेयाव 10,000 करि होनानै जि मोनसे बिथाङा माने सोलोंफोर माने फरायसालि बा बर' बिजों बा असमिया बिजों बिथाङा मोननैखौबो लाफादों खिन्थु आसाम सरकारा खिन्थु जोंखौ मालाबा समाव बिमा बाथुलजों नायो खिन्थु प्रमद बर' गेदेमाया खिन्थु बिमा बाथुलजों नायाखै बे बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन आरो आसाम सरकारा बे बाथ्राखौ बिथांमोना मानिनांगोन जायनि थाखाय जों दिनै मिजिंथिदों जे बर' बिजोंनि फरायसालिफ्रा फैबाय थानाय सानाव माबा मोनसे मोजां फिथाइखौ मोनगोन आरो बेवहाय जोंनि आइ आफा जोंनि फरायसा निश्चय बेवहाय हरनायनि मोनसे साहसखौ लाबोनो हागोन बेखौ जों दिनै आसा खालामनो हायो जिहेतु जों नुनो मोनदों जे सिगांनिफ्राय जों जुदि नोजोर होयोब्ला गोबां बेफोरबायदिनो जे सोमावसारनो गोनां जायो माब्लाबा लेखानि थाखाय माब्लाबा फोरोंगिरिनि थाखाय आरो बे थासारिया दिनैसिमबो जोबनो थाङाखै थारैनो बे आयदाखौ लाना आसाम सरकारनिफ्राय माबा मोनसे बेवहाय पलिसि दङबा बिजोंखौ फोथायनायनि बेलायाव डेफिनेटलि दङ आं बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आं बे बाथ्रायाव खुनु गोनो गोथो गैयालासिनो बुंगोन बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि सरकारा बिराद गिदिर मोनसे पलिसि दङ बेजों लोगोसे बिथांमोना मोनसे गिलु बालु पलिसि लाबावदों जायखौ दिनैसिमबो बिथांमोना बाहायनो हायाखै आरो बेखौ बाहायनो हायैनि गुदि जाहोनानो जाहैबाय जोंहा गाहायै बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे बर' फरायसा आफाद बे जाबाय 4 लेंगुवेज फर्मुला बिथांमोना असमिया रावखौ आसामाव जेसेबांनाखि सरकारि फरायसालिफोर दङ आसामाव जेसेबांनाखि प्राइभेट फरायसालिफोर दं गावारि फरायसालिफोर दङ बहाय इंलिसानो होन बाव हिन्दीयानो होन बहाय बाङालियानो होन बहाय बर'आनो होन गासैयावबो माने असमिया रावखौ सोलोंथारनांगौ बिथांमोना बे 4 लेंगुवेज फर्मुलाखौ बाहायनो थाखाय खोब नाजादोंमोन दाबो बेखौ बिथांमोना उथायाखै आरो बेखौ बाहायनो थांनायाव जों मिथिनायाव आसाम सरकारखौ नारसिनबाय थादों आसामनि मोनसे माहारियारि आफाद आं दिनै नोंथांनि बे समाव नाम लाया मुंखौ लानो गोसो गैया बिथांमोना बहाय प्रेसार होबाय थादों आरो बिथांमोना मिथिगौ जे आसाम होननानै बुंब्ला माने असमियाल' थानांगौ खिन्थु जों दिनै बुंगोन बर'आ दिनै थाखो 1निफ्राय थाखो 12सिम जोंहा दिनै बियो बिजों हिसाबै फैबाय आगोलावथ' जोंहा 10 थाखोसिममोन दायो जोंहा 12 थाखोसिम आरो जोंहा दिनैनि दिनाव जोंहा मुलुगसोलोंसालिनि मोनसे बिफान जाबाय बर'आ दिनै जोङो दिल्ली बायदियाव बर' स्टाडि सेन्टार दङ गान्धी हिन्दुस्ताननि साहित्य सभानि मददजों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों जों खामानि मावबाय थादों बे समाव जोंनि हारिनि रावखौ बिजोंखौ जों फोजोबनायखौ जों मालाबाबो जों थुलुंगा होआ बेखायनो आसाम सरकारनि जेसेबांनाखि बिथांमोना पलिसि लाया जों हानायमानि होबथागोन बिथांमोननि पलिसिया खिन्थु जोबा बिथांमोननि पलिसिया मोनफ्रोमबो समावनो बेरेखा माने बर' बिजोंखौ बोरै हायो फोजोबनायनि मोनसे पलिसि आरो बिथांमोना ओरैबायदि प्रेसार हरो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय माखासे मावख'गोरा बिथांमोना ओरैबायदि प्रेसाराव खामानि मावनो गोनां जायो जों बे बाथ्राखौ मिथिजोबदों आरो बिथांमोना जोंनि फोरोंगिरिफोरखौ प्रेसार होयो बिथांमोना उपाय गैया बिथांमोना जिहेतु दिसपुरनिफ्राय प्रेसार मोनो प्रेसार मोननानै बिथांमोना माने फोरोंगिरिफोरखौ प्रेसार होयो आरो बिथांमोना जोंनो खोन्थायो बेनि उनावसो जोंनि रिएक्सनखौ जों होनो हायो दा बेखायनो नाम्बार 1 आसाम सरकारा दासिमबो बर' राव बर' बिजोंखौ गावनि होननानै साननो हाया बिथांमोना जोंखौ माने आंगो होननानै साननो हाया खिन्थु जों बिथांमोनखौ आंगो होननानै सानो जोंथ' 100% नङाब्लाबो जोङो 80% जों कारेक्ट जों एसामिस बुङो नाथाय दिनै बिटिआरआव थानानैबो माखासे मानसिफ्रा बर'नि 1%बो रोंबावा सोलोंना लायाखै सोलोङा बिथांमोना नांगौ होननानै साना मानो होनना बुङोब्ला जोङो सासे असमियाजोंबो जों असमिया रायलायो जोंहा मोनसे आंगोथि दङ दिसपुराव थांब्ला जोङो गावनि होननानै सानो नाथाय बिथांमोना जोंखौ जोंनि नङा होननानै सानो जायनि थाखाय जोंनाबो गोसोआव खुद्रिनाय फैयो हे नोंसोर जुदि जोंखौ बे रोखोम लायोबा
जोंहाबो मोनसे साननाय थाया होमबा जोंबोथ' सासे मानसिसो जोङो हारिखौ मोजां मोननानै गावनि राव थुनलाइखौ लानानै जों दिनै खामानि मावदों बेखायनो बेफोर मोनसे सेन्टिमेन्टनि बाथ्रा बेखायनो आं दिनै बुंदों जे बर' बिजोङा अलखद फैनायनि गुदियावनो दङ आसाम सरकार मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु बे समाव बावैसो जिहेतु बिथांमोननि सोरखारा बायबाय नाथाय प्रमद बर' बिथाङा 5 बोसोराव बर' बिजों फोथांना लाखिनो थाखाय बिथांनि बिहोमाया माबायदि नोंथाङा माबायदि मोनदांदों बर' थुनलाइ आफादाव नोंथाङा खामानि मावबाय दा बे हिसाब प्रमद बर'नि एजेन्डा प्रमद बर'नि खामानि मावनाया सोलोंथाइनि बिथिङाव बिथाङा माबायदि नाजानायखौ नोंथाङा नुनो मोनदों आरो बिथांनि खामानि मावनाया माबे बिथिङा साबसिन बा मोजां जादों बिजोंनि थाखाय मोजां जादों होनना नोंथाङा सानो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आङो 2023 मायथाइनि 7 एप्रिल बेवहाय बिबान लादों जोंनि मानिजाथाव आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि प्रफेसर डक्टर सुरत नार्जारि सार आरो जोंनि टिम बिबान लानायनि उनावनो जों खामानि मावदों जों जिरायनानै थायाखै बै समाव जोङो मोनसे बिराद गिदिर चेलेन्ज फैदोंमोन आसाम सरकारा थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियानखौ इंलिश खालामनायनि मोनसे बिराद गिदिर पलिसि लादोंमोन चेलेन्ज बे मोनसे जोंनि थाखाय चेलेन्जमोन बेखौबो जोङो सरकारखौ लास्टाव जोङो खर' गंग्लाय होदों जों साननाय बायदि बेयो जादों बर' थुनलाइ आफादनि जिनोखि खामानि मावनाय समाव जिहेतु बे माखासे चेलेन्ज समावनो आङो प्रमद बर' सारखौ मोनबाय बिथांजों माने सम जोङो रायलायनो मोनबाय बिथांनो जोंनि दाबिखौ जों होबाय बिथांनि जोंनि माखासे आंखालखौ बिथांनो खोन्थाबाय जोंनि हारिया दिनै बिजोंनि माबायदि जेंना फैदों बेफोरखौ लानानै जों सम सावरायदों जों जेब्लानो लुबैदों जों अब्लानो बिथांखौ मोनदों आं बेखायनो प्रमद बर' गेदेमानिसिम आंनि नैबे समावनो बिथाङा जेरैबायदि सहाय खालामबाय आं जोबोरैनो माने बिथांनिसिम साबायखर बावनांगोन बिथाङा हारिनि मोनसे माहारि आफादखौ दैदेनबोनाय सासे दैदेनगिरिमोन दिनै बिथाङा सरकारनि मुरब्बी बे हिसाबै बिथांमोना गोबां खामानि मावनो हायो बिथांमोना बुंब्लानो बिथांमोना मोनसे कलमजों फिदिंना होब्लानो गोबां खामानि जायो नंगौ माखासे खामानिया खिन्थु बिथाङा सानबाबो जाया मानोना जोंखौ दासिमबो आसाम सरकारा गोजौनिफ्राय सालायबाय थायो फिदिंबाय थायो नाथाय गाव हानायखौ बिथाङा आंनि समाव आं बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आं दासिमबो दङ बिथाङा जोंखौ गोबां सहाय खालामदों जोंनि दाबि दावानि थाखायनोथ' दिनै बिथाङा सानखान्थि आरो बिगियानाव फोरोंगिरि होनो थाखाय ओंखारदों जोंनि दाबि दावानिखौ लानानैनोथ' बिथाङा आसाम सरकारखौ नारसिनै गोबां फोरोंगिरिखौ थिसननो हादों ग्रेजुवेट टिचार पस्ट ग्रेजुवेट टिचार गोबां थिसननो हादों जिहेतु आंखालमोन बेयो गोबां आंखाल बे बयनिख्रुइबो देरसिन माने बर' बिजोंनि थाखाय चेलेन्ज हिसाबै आं बुंबाय थादों बर' बिजों नाथाय बिटिआरआवथ' बिथाङा बर' बिजोंखौल' नायाखै बिथाङा एसामिसखौबो नायदों आरो बिथाङा जों मिथिनायाव गोबां फरायसालिफोरखौ जेरैबायदि गाव हायो बेबायदि सहाय खालामदों बेखायनो जों सानो मानिजाथाव प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि मावनानै दिनै गालांदों बर' बिजों फोथांनायाव एसेब्लाबो माने बेयो मोनसे बिहोमा जानानै थादों आरो आं सासे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै मोजां मावनायखौनो होननांगोन आं बेखायनो मानिजाथाव प्रमद बर' गेदेमानिसिम बे समाव साबायखर बावगोन आरो बिथाङा जेरैबायदि माने मोनसे नोजोर बिथाङा दङ थांखि बिथाङा दङ आरो मोनसे बाथ्रा बिथांखौ आं बाख्नायनो लुबैदों जे बिथाङा 2021 मायथाइयाव बिथाङा बिटिआरनि थाखाय मोनसे आलादा एडुकेसन पलिसि मोनसे लानायनि बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बिनि थाखाय बिथाङा दिल्लीयावबो मोनसे टिमबो दैथायहरदों मोनसेल' टिम नङा गोबां टिम दैथायहरदों बे समाव दिल्लीनि बा आथिखालनि दिल्लीनि जेनोखि
फरायसालिफोर बेखौ नायनानै फैनांगौ आरो बेनि अनगायैबो माखासे फोरोंगिरिखौ जायफोरनाखि सानखान्थि आरो बिगियाननि फोरोंगिरि बेखौ बिथाङा गुबुन गुबुन जायगायावबो हरदों फैनानै जाहाथे बेवहाय बिटिआरआव माने फरायसाफोरनो बा जोंनि आइ आफानो जोंनि फोरोंगिरिफोरनो बे आयदाखौ होफैनो हायो बे कनसेप्ट बे आइडियाफ्रा बे मिशन बे भिजनफ्रा बिथांनाव दङ बेखायनो बिथांखौ जों अराय सम जों बाख्नायनांगोन बर' थुनलाइ आफादा जेब्लानो गोनां जादों रांनि थाखाय बिजाब सेबखांनायाव बिथाङा जोंखौ मदद खालामदों बिथाङा हानायसेबां मदद खालामदों हायैखौथ' बिथाङाबो होनो हाया जों बांद्राय लुबैबा बिथाङा बोरैनिफ्राय होनो नाथाय बिथाङा हानायखिनिखौ जोंनो सहाय खालामदों बेखिनिखौ जों अराय सम रायखांनांगोन मिथिनो नाजागोन बर' थुनलाइ आफादनि जे जानो गोनां जे बोसोरारि जथुम्मा माबायदि नोंथांमोना प्लेनिं खालामदों देग्लायनि बेलायाव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा बियो देग्लाय बिजनीनि साखाथियाव थानाय बरलावगाव होननाय जायगायाव जागोन जोबोद समायना जायगा बर' ओनसोल आरो बिजनीयाथ' आरो गोबां गुबुन बर'नि मैखोमजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि बेखौ लानानैनो बे बिजनी जारिमिनारि जायगा बिनि थाखाय गोख्रों मोनसे बानजाय आफादबो दानाय जादों आरो जों मिथिनायाव बिथांमोना जोबोद गोब्राबै खामानि मावदों रायजो राजानाव बिथांमोना हाबजोब्बाय बर' जेसेबां गामि दङ बेयाव थांजोबदों बिथांमोना आरो बयबो खोथा होदों बर' थुनलाइ आफादनि 65थि जि मोनसे बोसोरारि जथुम्मा बेयो मोजाङै जालांथों आरो बे जोंनि थाखाय मोनसे बिबान सोलायनायबो मोनसे बोसोर आरो बेखायनो जोंबो लुबैदों जे बे बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया गुबुन गुबुन बिथिङाव बांद्राय माने एखेबारे जाकजमक नङाब्लाबो जोंनि हाबाफारिया ओरैबायदि जाथों माने जारिमिनारि जानानै थाथों आरो जोंनि लिरगिरि जोंनि थुनलाइगिरि जोंनि बिजाब फरायगिरि जोंनि अनजालि फरायसाफोर जोंनि जाखांबोनाय लिरगिरिफोर जोंनि जाखांबोनाय माने खन्थाइगिरिफोर गासैखौबो आरो जोङो सोरबा राजखान्थि बिथिङाव जों रावखौबो बासियालासेनो जाहाथे बेवहाय बयखौबो बाहागो लाहोनो हायो जों बे खोथाखौ सानदों जों माखासे हाबाफारि लादों जोंहा मोनसे मिजिं दङ जे जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ बेयाव लाबोनायनि मोनसे जोंहा मिजिं दङ जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौबो जों बाव लाबोगोन आरो बेजों लोगोसे जोङो साउथ करियानि सासे नबेल बान्था मोननाय जों बिथांखौ नाजादोंमोन नाथाय बिथांखौ जों मोननाय नंलिया जों रादाबखौ मोनबाय इतिमध्ये बिनि बादैबो जोङो बे रोखोमनि माने नबेल बान्था मोननाय बा जोंनि हादराव थानाय माखासे गेदेमा गुबुन हारिनि गुबुन जौगानाय रावनि लिरगिरि थुनलाइगिरि बिथांखौ जों लाबोगोन बेवहाय आरो बेजों लोगोसे जोंनि बर' फिसाफ्रा गुबुन गुबुन जायगायावदि गोरोंफोर दङ सोरबा साइन्टिस्टखौनो होन सोरबा इक'नमिस्टखौनो होन सोरबा माने मा होनना बुङो डक्टर सोरबा इन्जिनियार सोरबा IAS सोरबा IPS बिथांमोनखौ लाबोनानै जों सेमिनारबो बेवहाय खालामगोन आरो बेजों लोगोसे जिहेतु दहायनो जों बुंखादों जे बिजनीया मोनसे जारिमिनारि जायगा गुबुन गुबुन हारि माहारि बेवहाय थांनानै दङ जों गासैखौबो लानानै जों बोरै हायो बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्माखौ जों जाफुंसार खालामनो थाखाय जों नाजाबाय थादों आरो बेजों लोगोसे जोंहा आसामाव माखासे जोंनि आंगो माखासे हारिसाफोर दङ बिथांमोननि थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरखौबो जों लाबोयो आगोलावबो लाबोदों दाबो बे एजेन्डा जोंहा दङ जों बिदि खालामगोन आरो जोङो गोबां बिजाबबो जों बेवहाय दिहुननो थाखाय जों नाजादों जों आसा खालामो जे बर' थुनलाइ आफादनि बे 65थि जिनाखि बोसोरारि जथुम्मा बे गासै बिथिङाव जाफुंसार जाथों बेखौ मिजिंथिनाय थादों जों नुनो मोनदों 64थि बोसोरारि जथुम्मा नोंथांमोननि डिमाकुसियाव जानाय बेवहाय गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो बेवहाय रिप्रेजेन्टेटिभफोरा बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों डेलिगेट्सफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों देग्लायबो बेफोरबायदि हांख्रायनायनि मोनसे थांखि लादों नामा बियो थांनाय बाराव बे बर' थुनलाइ आफादनि 64थि जेनोखि डिमाकुसिनि जथुम्मा बे जथुम्माया
जोंहा मानिजाथाव आसामनि बुंथिगिरि आथिखालनि बिश्वजित दैमारि बिथाङा आफादगिरिमोन बानजाय आफादनि आरो नोंथाङा जेखौ सोंदों जे गुबुन गुबुन हादरनि गासै 25 माने राजथान्दै एम्बासाडार्सफ्रा बहाय फैदों आरो बिथांनि नाजानायावनो बे फैदों डिमाकुसि जथुम्माया जाफुंनायनि आन्दोआव बे बानजाय आफादनिबो गोख्रों नाजानाय थाहैबाय आरो बे बानजाय आफादनिनो मानिजाथाव आफादगिरि बिथांनि नाजानायावनो बेफोर जाफुंदों दा बेवहाय गुबुन गुबुन हादरनि माने 25 हादरनि राजथान्दैल' फैदों बे नङा जोंहा बहाय जोंनि बर' फोलेरनि जोंहा बर' फिसाफोर नेपालनिफ्राय बाहागो लाफैदों जोंहा बहाय बांलादेशनि बाहागो लाफैदों जोंहा बहाय मेघालयनि बाहागो लाफैदों बर' फिसाफोर जोंनि दिल्लीयाव थानाय माने जोंहा एनसिआर बर' थुनलाइ आफादनिफ्राय फैदों सोनाब बंग'नि बर' फिसाफोर फैदों एखे रोखोमनि जोंहा एम्बासाडार्सफोर फैयाब्लाबो जों बिथांखौ दासिम सावरायाखै नाथाय जोंहा नैबे नेपालनिफ्राय लेंहरनाय बर' फिसाफोर फैगोन मेसेफोर जोंहा बांलादेशनि बर' फिसाफोर फैगोन आरो जोङो त्रिपुरायाव थानाय बर' फिसाफोरखौबो जों लाबोनो नाजागोन जोंहा सोनाब बंग'नि बर' फिसाफोर जोंहा मेघालयनि बर' फिसाफोर दिल्लीनि जोंहा थानाय बर'फोर बिथांमोनखौबो जों लेंहरगोन आरो बिथांमोना मैखोमै बाहागो लागोन आरो बेबायदिनो जोङो बिजिनेसनि जेनोखि जथुम्मा बेखौ जोङो मोनसे ओंथि गोनां खालामनो थाखाय जों नाजागोन नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन गुबुन मोनसे आलादा सोंथि जिहेतु जों नोंथांमोनखौ नुनो मोनदोंमोन बर' हारिनि माहारियारि आफाद मोन 16टा आफाद बे आफादा बर'नि मैखोम राजखान्थि हान्जाफोर BPF आरो UPPLनि खौसेथिनि थाखाय सावरायजेननाय जादोंमोन एबा सावरायदोंमोन आरो गोबां खेब नोंथांमोना हांख्रायदोंमोन आरो बेनिनो मैखोम एबा बाहागो लानाय हिसाबाव बर' थुनलाइ आफादाव बाहागो लादोंमोन दा बे बिथिङाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे बे जाफुङैनि आन्दोआव मा दं मानि थाखाय बे जाखिनि थांखि लादोंमोन खौसेथिनि बाथ्राखौ लानानै बे थांखिया जाफुंदिया मानि थाखाय मोनथिनो नाजागोन नोंथांनिफ्राय बे सोंलुनि फिननाया माने एसे साननो गोनांबो जायो जोङो गाहायै मोननै राजखान्थि दोलोखौ थांखिनानै बे खामानिखौ मावदोंमोन नोंथाङा जेरैबायदि बुंदों आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे दंमोन जे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड APB गाहायै जों सानदोंमोन जे बे मोनथाम राजखान्थि हान्जा UPPL BPF आरो APB बे खौसे जायोब्ला जोंथ' मा गोजोनगोन बर' रायजो राजाया बांसिन गोजोनगोन आरो सुथुरफ्रा जेब्लायबो मोनसे हारिखौ बा मोनसे गावस्राना थानाय गोहोखौ ज' जानायखौ लुबैया जोंहा दासिमबो सुथुरा गोबां दं जों बर'फ्रा साननो नाङा जे जोंहा सुथुर गैया जों दिनै मोनसे आबुं रायजो नङाब्लाबो BTC बा BTRआ ओरैबायदि मोनसे पावार गोनां मोनसे ओनसोल बियो जायखौ लानानै दिनै सारा भारतनि गुबुन गुबुननाखि 6 सिडुलनि सिङाव जायफ्रा बेबायदि खुंथायखौ मोनदों बिथांमोना जोंनि BTC बा BTRखौ रायखांनानै बिथांमोना दाबि खालामो दा बेखायनो जों सानदोंमोन जे बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर गासै मोन 16 जों सानदोंमोन जे बिथांमोनाथ' गोदोथ' गावस्रानाय नङामोन बिथांमोनाथ' मोनसे समाव जयैनो खामानि मावनाय बे हिसाबै जों सानदोंमोन जे जोंनि सुथुरा जिहेतु दासिमबो बिराद गोख्रों बे सुथुरफोरनि सिगाङाव जों जुदि जोंनि हारिखौ आवगायहोनांगौबा जोंनि बे मोनथाम राजखान्थि हान्जा गोहोगोरा हिसाबैबो मोननै UPPL आरो BPF बिथांमोना ज' जाब्ला बे मोनसेयाबो फैखागोन बेखायनो जों नाजादोंमोन आरो जोङो लाइजामबो हरदों नाथाय जोबथानायाव जोङो जेरैबायदि मिजिं थिदोंमोन बिदि जाहैयाखिसै मोन 16 आफादनि जोबथा मेलखौ जेब्ला जोंनाखि बरपेटानि बे हावलिनि खाथियाव थानाय बेन्नि बारियाव जोङो 17 आगस्टआव जोङो जिरायबाय
आरो जों ओइदिनखालि बुंनो गोनां जाबाय जे जोंनि नाजानाया फेलें जाबाय जों जाफुंसारनो हायाखिसै जिहेतु जोंनि सायाव बिराद मोनसे आसा दंमोन जोंखौ गोबाङानो बुंदोंमोन जे नोंथांमोनासो मा खालामसै बे मोनजिद' आफादनि सायाव आरो बेवहाय जों रावबो बुंनो नागिराखै जे बेवहाय बर' फरायसा आफादा हारसिङै क्रेडिट लागोन बर' थुनलाइ आफादा हारसिं क्रेडिट लागोन बे नङा नाथाय जोंनि गासैबो बे मोनजिद' आफादफ्रा जिहेतु बेखौ नाजादोंमोन खोब गोथार गोसोजोंनो नाजादोंमोन आरो जे माब्रै हायो जों सावरायनि गोरोबलायनाय मोनसे नैबे फैबाय थानाय जि बिसायख'थि बेवहाय बोरैहाय जोङो ज' जानानै खामानि जिहेतु खौसेयानो बोलो होननाय बाथ्रा दङ बड'फानिनो सिमांखा बियो इउनिटि स्ट्रेंथ आरो बड'फाया बुंलांदों जे बुहुमनि बर'फोर खौसे जा दा बै बाहेरनि बर'फ्रा जोंनाव बयबो सोंहरो जे खौसे खालामनो हागोन ना हाया बेखायनो जोङो बिथांमोनखौ गावनि आंगो साननानै जोंथ' रावखौबो माइगाब जुजाय जों साननानै जों खामानि मावाखै जों गावनि आंगो साननानै बे खामानिखौ जों मावबाय नाथाय आं दिनै बुंगोन जे जोंनि साननाया जाफुङाखिसै दा बेवहाय आं ओरैबायदि सानो जिहेतु जायफोर दैदेनगिरि बिथांमोना गोबां प्रेसारनि सिङाव थानानै खामानि मावनो गोनां जायो सोरबा साफा सानै दैदेनगिरिया गोसोब्लाबो बिथांमोननि गाहाय लेभेलनि मानसिफ्रा बिथांमोनखौ माने ज' जानानै खामानि मावनायखौ लुबैया बिदिबो थायो जानो हागौ बेबायदि गोहोआ बारा जाबाय बेखायनो माने जायनाखि जों जायखौ बुङो राजखान्थि बिथिङाव हाइकामान होननानै बुङो गुबुन बिथिङावथ' बिदि हाइकामान बारा थाया थुनलाइ आफादफ्रावबो बिदि थाया बर' फरायसाफोराव बिदि थाया मा नोङो आसुआनो होन बिदि हाइकामान थाया नाथाय राजखान्थि बिथिङाव बे हाइकामान होननाय खोथाया बिराद सोलियो गुबुना नाजायोब्ला बे हाइकामाना जि डिसिसन लायो बेनो फाइनाल जायो आरो लोगोसे बे गाहाय लेभेलनि मानसिफ्रा हाइकामानखौ ओरैबायदि नारसिनबाय जानो हागौ जे जोङो खौसे जानो नाङा बेखायनो जों सानदों आरो जे बेबायदि खौसे जानो हायैनि आन्दोआव हाइकामाना गोख्रों डिसिसन लानो हायाखिसै आरो लोगोसे गाहाय लेभेलनिफ्रायबो जेरैबायदि प्रेसार थांबाय बे बजायखौ बिथांमोना सहायनो हायैयाव जेरै बिथांमोना लुबैदों बेबायदिनो थाबाय होननानै जों सानो आरो नाथाय जों दाबो बुंगोन बर' हारिखौ खौसे खालामनो थाखाय दाबो सम दङ बिसायख'थिनि उनाव जुदि बिथांमोना जोंखौ बुङोबा बा बिथांमोना बुङालासिनो रायजोफ्रा बुङोबा जों दाबो हाबनानै खामानि मावगोन बे बेलायाव खौसेथिनि थाखाय मानोना जोंनि मोनखानाय जोंनि थाखानाय इसिबां मोजां बानायखानाय मोनसे प्लेटफर्मखौ जों बायनानै थानायखौ लुबैया दिनै बर' हारिया आं बिश्वनि बाथ्रा बुंनो लुबैयाखै बुहुमनि बाथ्रा बुंनो लुबैयाखै सारा भारताव दिनै बर'खौ मिथियो भारतनि गाहाय मन्त्रि जायनाखि बिश्व नेता जाय मानसिखौ दिनै आमेरिकानि हादर गिदिर ट्राम्पआनो गियो दिनै बेबायदि मानसिनि खुगायाव बर' हारिखौ लानानै बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों भारतबादि न'खर मन्त्रि बिथाङा दिनै बर'खौ मिथिगौ बर'फ्रा मा रोखोम थायो जायो मा खामानि मावो बेखौ दिनै मिथिगौ बिश्वआवनो माबायावनो भारतावनो दा बेखायनो जों लुबैयो आरो बे बर' हारिनि जि मोनसे इसिबां मोनसे जाखांफुनाय स्ट्रेंथ बेयो साबसिन जाबावथों मानोना जोंहाथ' मोनसे आल्टिमेट सिमां दंना जोंहा बावनो थाबथानायनि मोनसे गोसो गैया जोङो हारि हिसाबै थांनानै थानांगोन जोङो खौसे थांना थानांगोन जोंनि सिनायथिया थानांगोन जोंनि माहारिबादा थानांगोन जोंनि बिजोङा थानांगोन जोंनि रावा थानांगोन अब्लासो जों बर' हिसाबै बड'फानि जि सिमां बे सिमांखौ जोङो मोगथां महर होनो हागोन बेवहाय रेसपन्सा एबा बिथांमोननिफ्राय जाखिनि नोंथांमोना दा लाइजामजों हांख्रायहरबाय एबा बिथांमोनखौ खावलायबाय जे सावरायनायनि थाखाय बे बिथिङाव रेसपन्सा बबे मोनसे राजखान्थि हान्जाखौ आरो बबे मोनसे राजखान्थि हान्जाया जाखिनि लुबैदों बेखौ नोंथांमोना मोननो हादिया जोङो लाइजामखौथ' हरदों जों मोननैनोबो हरदों आरो जों सानै बे लाइजाम हरनाय समाबो थि समावनो जादों जोंहा BPFनि मानिजाथाव
हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय हानजानिफ्रायबो जोंनाव लाइजाम फैदों। बेनि उनावहाय जोंहा UPPLनि मानिजाथाव आफादगिरि प्रमद बर' सार बा UPPLनि आफादगिरि बिथाङा थोंजोङै गावनो सावरायदों आरो बेखौबो जोङो हावलिनि बे बेन्निबारि बरपेटानि जि बेन्निबारि बावनो सावरायदों। बिथांमोना सावरायबाय। जोङो लुबैदोंमोन जे BPFनिफ्रायबो हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंजों थोंजोङै सावरायथों बेखौ लुबैदोंमोन। आं लाइजामनि बाथ्राखौ बुंला, मानोना प्रमद बर' सारा जेब्ला जोंजों थोंजोङै सावरायबाय बेवहाय जोंहा मानिजाथाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङाबो दंफायोमोन। बिथांनिफ्राय जि मोनसे आयदा जों मोनदोंमोन, बिथाङा जोंनो जिखिनि माखासे बाथ्रा मिथिहोदोंमोन जे खौसे जायोब्ला मा रोखोमनि, आरो बिथांमोननिफ्राय बुंदों जे जोंनिफ्राय जेबो बेबायदि हेंथा गैया, माबोरै हायो नोंथांमोना आवगायदो। दा बेखौ लानानै जोङो BPFनि मानिजाथाव आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांनिफ्रायबो जोङो माबा मोनसे जों आसा खालामदोंमोन जे बिथाङा जोंखौ लेंहरगोन सावरायनो। आरो बेखायनो जों मोनसे समबो खाना होदोंमोन आरो बे एखेबारे माने मा होनना बुङो बेयो डेडलाइन नङा जे जोङो 12 आगस्ट हायोब्ला मोजां जों बिदि बुंदोंमोन। नाथाय जोंनो बिथांमोना लाइजाम हरदोंब्लाबो लाइजामाव बिथांमोना एसे आलादा रोखोमनि लाइजाम हरबाय। एसे खौसे जानायनि बाथ्रा बहाय नुजायाखिसै। बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ एसे माने दाय होनानै खोथा बुंनाय बायदि माखासे लाइजामखौ जों नुबाय आरो बावनो जों बुजिबाय जे बाथ्राया बारा गोरलै जानानै थायाखिसै। मानोना जाय मोनसे आफादा खौसेनि थाखाय खामानि मावदों बेखौनो जेब्ला नोङो उल्था दाय होनो हमबाय, बे खामानिया बेसेबां साक्सेस जागोन जों साननो गोनां जाबाय। आरो बेखायनो जोङो जोबथारनायाव 17 आगस्ट खालि जोङो जिरायनानै जोङो रायजो राजानो खोन्थाबाय जोंनि नाजानाया फेलें जाबाय। नाथाय बिथांमोना लुबैब्ला फैबाय थानाय समाव जों बोरै हायो खौसेनि जि खामानि बेखौ जोङो लांफिननो थाखाय जों नाजागोन। बे बाथ्राखौ जोङो प्रेस मिडियानि गेजेरजों जों बुंनानै होदों। आं मिन्थिनो थाखाय नाजागोन जे खौसेथिनि बाथ्राखौ नोंथाङा मख'दों जे बेवहाय हरखाब एबा बे समाव खौसेथिनि जे बाथ्राया ओंखारबाय, मोन 10टा माहारियारि आफादा मोनसे प्लेटफर्माव फैनानै माहारिनि थाखायनो एबा बर' रायजो राजाफोरा लुबैनाय नैबे खौसेथिनि बाथ्रा बेखौ खालामनो थाखाय नोंथांमोना नाजाबाय। नाथाय हरखाबै मानि थाखाय बे खौसेथिया फैखो? जाहोना मा? अलखदाव गोलैदों एबा हारिया बर'नि जाखिनि बानायना दोनखानाय जाखिनि प्लेटफर्म बेयो गोमालांनायनि लामायाव नङा, जायनि थाखायनो बे समाव खौसेथिनि बाथ्राखौ बर' रायजो राजाफोराबो बुंदों, माहारियारि आफादफोराबो बुंदों। मा बुङो बे समाव? आं दहायनो मोनसे बाथ्रा बुंदों जे जोंनि हारिया जों दिनै जि मोनसे लेभेलाव सफैदों, जि मोनसे स्टेजाव सफैदों, जों साननो नाङा जे जोंहा सुथुर गैया। जोङो मोनसे समावबो जों जोबोद गावस्रानानै खामानि मावबोदों, नाथाय मोनसे समाव बिराद खौसेमोन। आरो बे खौसेनि समाथ' दानिफ्राय गोबां बोसोरनि सिगां बाथ्रा। बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मेल मिटिं, बर' थुनलाइ आफादनि मेल मिटिं, बहाय रावबो सोङामोन जे बहाय सोर फैदों, बहाय सोर थांदों, बे मेलाव सोर आलासि। दानियाथ' गोबां बे रोखोमनि माने गावस्रानाय माबाया फैजोब्बाय। दा दिनैनि दिनावदि गुबुन गुबुन आलदा आलदा जानानै दङ, राजखान्थि हान्जायानो होन बा माखासे दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौनो होन, बिथांमोनाथ' मोनसे समाव जयैनो खामानि मावोमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे खामानि मावनाय थुलुंगा,
बर' थुनलाइ आफादा जों जेब्लायबो मानियो स्वीकृति होयो जोङो आरो आंथ' सानो बर' थुनलाइ आफाद हारसिङै बर' फरायसा आफाद जुदि गैयाबा जों माने हारि हिसाबै माखासे इसुफोरखौ जोङो सरकारनि खाथियाव लांनोबो हानाय नङामोन खोमा खौसे फरायसा आफादनि बोलो थुनलाइ आफादनि बोलो थिग बिदिनो जों सानो जे बर'फोरनि गेजेराव बिथांमोना राजखान्थि बिथिङाव गुबुन गुबुन प्रमद बर' सारनि जि आइडिया बिथांनि जि कनसेप्ट हाग्रामा महिलारनि जि आइडिया बिथांनि जि कनसेप्ट बेफोर आलदा आलदा जानो हागौ नाथाय बिथांमोना जेब्ला खौसे जागोन बे हारिखौ गुबुन नोजोरा मेगन गोजा दिन्थिनो हागोन नामा सोरबा हाग्रामा महिलारि सारनि जि बिथांनि जि खामानि मावनाय प्रमद बर' सारा दिनै जिबायदि खामानि मावदों आरो बिथांनि उन सिगां जायफोर मानसि थायो बिथांमोनाथ' खुनु गुनै खम नङा दा बेखायनो जों सानदोंमोन जे आसामाव दिनै मोनसे स्थायि सरकार दङ बिजेपि सरकार आरो जोंनि बिटिसि बा बिटिआरनि गोरोबथा खालामनाया बिजेपिआनो खालामदों जोंदि दिनै 6 सिडुल मोनदों जोंदि दिनै माखासे गोहोखौ मोनदों जाय गोहोफ्रा हिल्सआव बाहायजायो बेखौ दिनै जोंनो हरदों अटल बिहारी बाजपेयीनि अननायाव बै समनि हम मिनिस्टार एल.के. आडबाणीनि अननायाव आरो बर' रावा दिनै भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव 10थि फारियाव थिसनजानाय मोनसे राव बेखौ बै समनि HRD मिनिस्टार मुरली मनहर जोशी दिनै जोंनि दिल्लीयाव थानाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि आफादगिरि रमेश बरद'आजी बिथांमोननि नाजानायावथ' दिनै बर'फ्रा बिसिम मोनफैदोंना दा बेखायनो जों सानदोंमोन मा जे बेवहाय माबा मोनसे गिदिर खैफोद फैदों होननानै नङा जों सानदों जे बिथांमोना जुदि ज' जायोब्ला जा एसे एनै जोंखौ नोजोर होदों जों आन्दाज मोनदों जों माखासे खोथाखौ जों दिनै बुंनांगोन जे जों आन्दाज मोनदों जे जोंहा माबा माबि गोमानो थांदों बे गोमानो थानायखौ जुदि मोनफिननांगौब्ला जों जुदि गुबुनखौ जुदि जों सिगिनांगौब्ला गाहायै बे मोननै हानजाया ज' जाथारनांगोन आरो बेवहाय थानाय दैदेनगिरिफ्रा ज' जाथारनांगोन आरो बिथांमोना ज' जाब्ला जोंथ' दंखायो बर' थुनलाइ आफाद दंखायो बर' फरायसा आफाद दंखायो बर'नि माहारि आफादफोर दंखायो मोनसे इउनाइटेड फर्स जाय हारियाव बे खौसेथि थागोन बे हारिखौ रावबो सोमावनो हाया बेखायनो बिराद गिदिर मोनसे क्राइसिस फैदों बे नङा नाथाय जों लुबैदोंमोन जे बिथांमोना आगोलावथ' ज' मावखायोमोन आरो दिनै जों नुनो मोनदों जे माबा माबि बिथांमोना बुंनो नागिरदों जे सासे एमपिआथ' थोंजोङै बुंबाय जे बर'फोरनि थाखाय 6 सिडुलखौ हायोब्ला माने बोखारना होगोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लक मोनसे बिराद गिदिर जों मोनबाय थादों बेखौ बोखारना होनो नागिरदों आयेनाव बेयो बेसेबां प्रजिज्य जोंखौ बागदाव होदों बेयो जायनि थाखाय बिथाङा जेरैबायदि बुंदों जाय मानसिखौ जोंनो हरदों दरं उदालगुरिनि सासे एमपि आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट बुंनो नागिरदों जोंनि रायजो राजाया मिथिदों जाय मानसिखौ जोंनो हरदों जोंनि सिगाङावबोथ' जोंथ' भट होदों बेनि आगोलावबोथ' बिथाङा एमपिखा थांनानै बेयो बर' जायगायाव बुंहैदों जे मोननै माने खाबुखौ होनाय जानाय नङा बेफोर जोंखौ बागदाव होदों बबेनि आयेन बे बाथ्राखौ बेफोर जों बेखायनो सोंदों जे मोनसे समाव अटल बिहारी बाजपेयीआ होलांबाय एल.के. आडबाणीआ होलांबाय मुरली मनहर जोशीआ होलांबाय बेखौ दिनै बिथांमोना मेगन सादों बांद्राय होबाय बेखायनो बेखौ सेफिननो नागिरदों बेखौ जों आन्दाज मोनदों आरो बेखायनो जों बुंदों जे बर'फ्रा खौसे जायाबा जाला बेखायनो जों बेखौ नाजादों बेवहाय बे नङा जे बिराद गिदिर खैफोद फैनो थांबाय बे नङा आरो जोंनि बे नाजानाया जोंखौ गोबाङा बुंनो हागौ जोंनि बे नाजानाया थाबाय थागोन इयुनावबो थागोन आरो बिथांमोना साफा साफा मानसि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो सानसे समाव जोंनि साननायखौनो बुंनांगोन जे नंगौ बर' थुनलाइ आफादनि बर' फरायसा आफादनि माहारि आफादनि नाजानाया थिगानो दंमोन बे साननाया बिथांमोनाव फैगोन
मोनथिनो नाजागोन जिहेतु साखाथियावनो बिसायख'थि बर' थुनलाइ आफाद महरै रला माबायदि जागोन बिसायख'थिनि बेलायाव मा बुंगोन बे समाव? बर' थुनलाइ आफादाथ' मोनसे हारिनि माहारि आफाद जाहैबाय। बेखायनो जों थोंजोङै बुंनो हाया बर' थुनलाइ आफादा जोंनो गासैखौबो नांगौ। नाथाय जों मालाबा नोजोर होयो खामानिखौ सोर मावदों सोर मावाखै बेफोर जोंनावबो गोलैयो। आरो जोंनावबो माखासे गोसो गोरबोआव दाव दावफोर थायो नालाय। जेब्ला जों हरनाय थान्दैया जोंखौ बुङो आं बर'फोरनि भटजों देरहायाखै बेफोर जोंखौ सांघातिक आघात होयो। आरो आं बेबायदि बुंजादों। दा थुनलाइ आफादनि आं जेब्लानाखि गाहाय नेहाथारि बे समाव आंखौ बुङाखै नाथाय आङो थुनलाइ आफादाव दिनै 32 बोसोरनि बारा जाबाय। खावसे जिबननि खावसेनि बारा थांबाय। समखौ आं गोबां माने मोन्दांथि आं मोनबोदों। दिनै जोङो थुनलाइ आफाद हिसाबै जेब्ला जोंनि मावख' लुनो थाखाय जेब्ला जों सोरनावबा थाङो जों मालाबा समाव सोरजोंबा मेगन गोजा नायहाब खोन्थाजादों। जों मालाबा आं दहाय बुंनाय बायदि आं बर'फोरनि भटजों देरहायाखै बेफोरबायदि बुंजानो गोनां जादों। बेफोर जोंखौ दुखु होयो आघात होयो। माने हारिनि दैदेनगिरिया मोनसे आफादनि जोङो न' दाउट जों गुबुनखौबो जोङो सनमान होनांगौ। नाथाय जोङो हारिनि माखासे गोनांथिखौ जों बांसिन गुरुत्त' होनांगौ। दिनै बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंहा गोबां जिल्ला दङ। बिटिआरनि सिङाव जोंहा गोबां जिल्लाफोर दङ। बे जिल्लाफ्रा बेसाराफ्रा दासिमबो माखासे मावख' गैया। नों मावख'आनो गैयाबा नों बबेहाय जिरायनानै नोङो हारिनि खोथा सानगोन थुनलाइनि खोथा सावरायगोन। नाथाय जोंनि मेगनावनो जेब्लानाखि बर' थुनलाइ आफादनो होआलासिनो नोङो गुबुननो जुदि 1 कौटि 2 कौटिनि बिल्डिं लुना होयोब्ला गां बेफोर जोंनाव दुखु होयो। आरो बेखायनो लुनानै होनायनि खोथाखौथ' बार होदो जेब्ला जोंखौ बुंगोन जे बर'फोरनि भटजों आं देरहायाखै बर'फ्रा आंनो भट होआखै बेफोर सांघातिक धरननि मोनसे दुखु मोनो। जानो हागौ बिथांमोना सानाखैमोन जे आंदि बे लेभेलसिम फैगोन। बेखायनो जा हायो बुंखानोसै। नाथाय आं दिनै बर' थुनलाइ आफादनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै आं बुंजादों। आंजों लोगोसे जिल्लानि जायफोर बै समाव थांदों बिथांमोनहा बुंजादों। दिनै जोङो बिटिआरनि सिङाव गं 6 जिल्लाफ्रा मानिजाथाव प्रमद बर' गेदेमानि जिनोखि गोथार गोसो जों बेनि थाखायनो जों दिनै माने मावख' लुनो थांगासिनो दङ। इतिमধ্যे गासिबो जाजोब्बाय। आरो जोंनि मिरुनि बर' थुनलाइ आफादनि क'क्राझाराव थानाय बेवहाय माने 1 कौटिनि बांसिन थाखा जों मोनगोन। गुवाहाटियाव थानाय जोङो 2 कौटिनि बांसिन थाखा मोनगोन। दिनै जोंहा मालाबा समाव ओरैबायदि आंखाल जायो जोङो बेथन होनो हायै थासारियाव फैयो। बे रोखोम थासारि फैयाखै। आं बेखायनो सानो दानि जुगाव रायजो राजाफ्राबो बिराद माने साननो हानाय जाबाय। रायजो राजाया बासिगोन सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों। आरो आंथ' सानो दिनैनि दिनाव बर' रायजो राजाया इतिमধ্যे डिसिसन लाबाय सोरखौ सरकार दाहोगोन सोर चिफ जागोन रायजो राजाया माने डिसिसन लाखाबाय। आं बे बाथ्राखौ आन्दाज खालामदों आरो थोंजोङै नोंथांमोननिफ्राय बेफोरबायदि जों बेबायदि थारमाने बर' थुनलाइ आफादा माहारि आफाद आरो बेनो जे जेब्ला जों दुखु मोनो हारिया दुखु मोनो। जेब्ला हारिया रंजायो जोंबो रंजायो। जोंखौ जेब्ला आघात होयो बेफोर आघातफ्रा मालाबा ओंखारो। रायजो राजाफ्रा बेखौ साननानै बुंगोन जों मा खालामदों मा खालामाखै। जों आसाम सरकारखौ जों ओरैबायदि साहसजों मालाबा समाव जों खोथा बुंबोदों बिथांमोननि पलिसि बिथांमोननि डिसिसन
जोङो इजियाव जों गनायनानै लायाखै मानो हारिनि सार्थ मानोना जों मिथिगौ जोंनि हारिखौ दानायाव बर' थुनलाइ आफादनि बिहोमाया खम नङा जोंनि हारिखौ दानायाव बर' फरायसा आफादनि बिहोमाया खम नङा जेब्ला नोङो आनसलिकआनो जाथों गुदि थुनलाइ आफादानो जाथों जिल्लायानो जाथों नों जुदि सोरखौबा आघात होयोब्ला बे आफादखौनो आघात होनाय जायो हारिखौनो आघात होनाय जायो बेखायनो आं बेखौनो बुंदों जे सोरनो होनांगौ मालाय रायजोफ्रा थिग खालामगोन रायजोफ्रा इतिमध्य थिग खालामखाबाय बे रोखोमनि जालांगोन डेम'क्रेसि दिनै बर'फोरनि गेजेराव मोनसे समाव हाथियारनि बिराद जनजननिमोन दिनै मानसिफ्रा आसुरित जादों बर'फ्रा इसिबां माने डेम'क्रेटिक थाबैनो सोलायथाय बेफोर मेसेजआ आसामाथ' आसुरित मोनखादों दिनै दिल्ली बायदिया आसुरित मोनदों गले गले हादरनि गाहाय मन्थ्रि बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा जिहेथु बाख्नायनायखौ नुनो मोन्दों बिथां नखर मन्थ्रि बिथाङाबोथ' गोबांबार बर'फोरनि हाबाफारिफोराव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों एसे सोलायथायखौ नुनो मोन्दों आं बे समाव मिथिनो थाखाय नाजागोन जे बर' थुनलाइ आफाद महरै फैबाय थानाय समाव मा मा बिथांखि लानानै खामानि मावनो थाखाय नोंथांमोना सिगां दं मोनसे आफाद हिसाबैथ' जोंहा मावनांगौआ जोबा अराय सम थायो जोंनि राव जोंनि बिजों जोंहा दिनै बांसिनबाय थारमाने दिनै जोंनि गेजेराव गोबां गोरोंबो ओंखारबाय डक्टरेट गोदो गैयामोन दा गोबां डक्टरेटफोर दंसै नाथाय बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो आगोलनि जायफोरनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना जि माखासे बिथांमोना मावनानै गालांबाय जों बिथांमोन गालांनाय आगानखौनो सं दानै दानै मावलांबाय थायो माखासे गोदान फैदों आं बे बेलायाव जेब्लायबो सानै मानसिखौ रायखाङो जोंनि सोरबां सुबुं बिहुराम बर' जोंनि सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म सार बिथांमोना जि मावलांनो गालांनाय बे समाव गोरलै नङामोन बर' थुनलाइ आफादनि बिथांमोना जेरैबायदि थासारियाव खामानि मावदों बिथांमोनजों लोगोसे गासैबो जायफोरनाखि आंनि सिगांनि बिबानगिरिफोर बिथांमोना मावनानै गालांबाय बेफोर जोंनि थाखाय अराय सम मोनसे जारिमिन आरो बेखौ जोंनि आथिखालनि माने जोलै आरो उननि जोलैफ्रा मिथिनो थाखाय गोनांथि दं नाथाय दुखु गोनां खोथाया बेनो दानि आथालनि जोंनि माखासे फरायसाफ्रा बिसोर माने मिथिया बिनेस्वर ब्रह्मआ सोर बिहुराम बर'आ सोर बै समनि जोंनि माखासे गेदेमा सुबुंफ्रा सोर सोरमोन बेखौ मिथिया दा जोंहा थुनलाइ आफादनि बिबानगिरि नालाय जोंहाथ' आरो जों बिथांमोनखौनो लानानै जों खामानि मावबोदों दा जोङो 1996 मायथाइयाव जि मोनसे डिक्सनारि दिहुनबाय मोनथाम रावारि माने मोनसे फिसा महरावमोन बेखौ जों बोरै हायो एसे गेदेर महराव जों दिहुननो थाखाय जों नाजादों बेखौ बिजनियाव हागोन ना हाया जाबाय थादों थेवबो जों नाजागोन जोंहा बर' रावा भारत संबिजिरनि माने गनायजानाय राव आसामनि मोनसे राव आरो जोंहा माने गंब्रै मुलुगसोलोंसालियाव दिनै मोनसे बिफान बर'आ जोंहा बानानखान्थि थिग गैयामोन जों थांनाय माने 64 बोसोर जिथु बर' थुनलाइ आफाद बेवहाय जोङो थेलेब जों दिहुनदों आरो बेवहाय जोंनि गेदेमा जायफोरनाखि रावनि एक्सपार्टफोर दङ बिथांमोना बेवहाय जोबोद माने बिहोमा होदों बेखौ जों बाख्नायनांगोन आरो दा बेनि अनगायैबो जोंहा जोंनि रावखौ जों बोरै हायो माने जोंनि गेजेरावनो दोनालासिनो आसामावल' दोनालासिनो जों दिनै बेखौ अनलाइन आरो अफलाइन सोरबा जुदि सोलोंनो गोसोबा बेखौ माबोरै सोलोंनो हागोन बेनि थाखाय जों दायो खामानि मावबाय थादों जोंहा दायो बेनि सायाव मोनसे वार्कशप जाबाय थादों आरो बे वार्कशपआ जादों दिल्लीयाव थानाय बड' स्टाडि सेन्टार आरो लोगोसे दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा बेनि आफादगिरि प्रफेसर रमेश भट्टजी बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जों थोंजोङै नाजानायाव बे मोनसे वार्कशप जाबाय थादों आरो बेखौ जोङो गासै 15 जोंनि
राव बिगियानगिरिफोर एक्सपार्टफोर दङ बिथांमोना थानानै दिनै खामानि मावबाय थादों आरो जाय मानसिनि मुंखौ आं लादों रमेश बरद'आजीनि बाथ्राखौ बुंदों बिथाङा दिनैनि बाथ्रा नङा बिथाङा जेब्लानाखि बर' हारिनि थाखाय जोंनि माखासे एक्सपार्टफ्रा दिल्लीयाव थानानै खामानि मावहैदोंमोन बै समनिफ्रायनो बिथाङा खामानि मावबोनाय मानसि जाय मानसिनि गेजेरजों बुंनो थाङोब्ला बै समाव एनडिए सरकार मुरली मनोहर जोशीया बिथांखौ लेंहरनानै बुंदोंमोन जे बरद'आजी नों आंनि न'आव फै आरो बिथाङा थांनानै बिथांनाव सोंदोंमोन जाहैबाय जे बर'फोरनि खामानि मावनो बेसेबां आवगायखो बिथाङा मोनफ्रोमबो पइन्ट्सखौ ओरैबायदि फिननाय होदोंमोन जाहैबाय जायनि थाखाय बर' रावा जोंहाथ' रायजो गैया बिटिसि गोरोबथानि गेजेरजों हादरनि 90 फारिलायाव थिसनजादों बेसेबां गिदिर बाथ्रा बे हारिनि थाखाय दा बे खामानिखौ जोङो अनलाइन आरो अफलाइन बिथांनि थुलुंगायाव मावबाय थादों जोङो गुगोल जेनिखि ट्रान्सलेसननि थाखाय जों थोंजोङै आखाइ होआखै नाथाय जों बोरैहाय जों थुलुंगा होदों जोंनि लिरगिरिफ्रा आसाम सरकारा मोनसे मोजां खामानि मावदों दाख्लै बय बिथांमोनहा फोसावदों जे जेनोखि 40 बोसोर बा 40 बोसोरनि सिङाव थानाय जायफोर लिरगिरिफोर दङ लाइमोन लिरगिरि बिथांमोननो माने 25,000 रां मोनहोगोन बिनि थाखाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंनि सासे नेहाथारि डक्टर प्रणबज्योति नार्जारि बिथांनो दायित्व होदों बिबान होदों आरो पाब्लिकेसन बर्डनि गेजेरजों बेखौ होनाय जागोन आसाम सरकारा पाब्लिकेसन बर्डनि जायनाखि मैखोम सुबुं आं बिथांखौ बुंहरदों जे बर'फोरनो खमावबो 50 लिरगिरिफोरनो लाइमोनफोरनो मोनहोनांगौ जोंनि थाखाय मोनसे थुलुंगानाय खामानि आरो बेनि अनगायैबो जोङो दिल्लीयाव थानाय जोंनि बर' फिसाफोर नेपालाव थानाय बर' फिसाफोर सोनाब बंग'नि बर' फिसाफोर मा होनना बुङो मेघालयनि बर' फिसाफोर बांलादेशनि बर' फिसाफोर त्रिपुरानि बर' फिसाफोर बिथांमोना जाहाथे गावसोरखौनो मेन स्ट्रिमनि मोनसे पार्ट होननानै सानो जों मेथाइ खालामलांबाय थादों आरो जों आसाम सरकारनो मोनसे बिथांमोननिफ्राय माने 5 कौटि रांनि मोनसे रिभल्भिं फान्ड होनाय आसामनि गिबि मन्थ्रिया जेब्लानाखि तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि जथुमा जादोंमोन हादरगिरिया फैदोंमोन मोनसे जोंनाव प्रजेक्ट बिदों बिथांमोना जों बे प्रजेक्टखौबो जोङो इतिमধ্যे जों साबमिट खालामदों सरकारा बेहाय मा रोखोमनि मावा बे बिथांमोननि खोथा बेनि अनगायैबो जोंहा बर' बिजोंनि फरायसालिया सरकारि जानांगौ बर' बिजोंनि मडेल स्कुल गायसननांगौ माने मडेल स्कुल होननानै बुङोब्ला CBSE कर्सआव जायो नाथाय बे CBSE कर्स नङा माने सेबानि आन्दाराव आरो बेखौ जोङो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद जों गोख्रों खामावबाय थादों माने जों बोरै हायो जों नाजाबाय थादों सरकारनिफ्राय जोंनो मोनसे अपसन हरबावदों जे बर' थुनलाइ आफाद दा जुदि लुबैयोब्ला बर' हारिया लुबैयोबा दाथ' जोंहा थाखो 12सिम थांबाय ग्रेजुवेट लेभेलावबो बिथांमोना थिसननायनि खोथाखौ होदों आर्ट्सनि बेलायाव नाथाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोङो जिहेतु जोंहा बिजनियाव जानो थांगासिनो दं मोनसे जारिमिनारि जथुमा बेवहाय डेलिगेटफ्रा मा बुङो मानोना जोंखौ गोबाङानो बुंनो नागिरो जे बर' थुनलाइ आफादा थाखो 12सिम लांनानै बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जाम्बा जाम्बि खालामजोबसिगोनबो होनना बुंग्रा दं बेखायनो जों जोबोद सानै हयै जों आवगायगासिनो दङ आरो बेल' नङा जोंनि हारिनि राव जोंनि थुनलाइ जों बेनि थाखाय जों आंल' नङा मालाबाबो सासे बिबानगिरिया साननो नाङा जे आंसो मावबाय आंसो खालामबाय आंनि उनाव जाय फैगोन गोरोंसिना फैगोन साबसिना फैगोन मानोना बिथाङाबो सेन्टिमेन्ट थायो बेखायनो जोंनि हारिनि इयुनखौ बोरै जौगागोन बोरै जौगाया साफ्रोमबो बर'साफ्रा बर' फिसाया दायित्व दं होननानै आं सानो आरो बे दायित्वखौ लानानैनो
आथिखालनि बर' थुनलाइ आफादाबो मावबाय थादों। नोंथांनिफ्राय मिन्थिनो नाजागोन आङो मोनसे जायगा जेराव नेपालनि बाथ्राखौ नोंथाङा मख'दों, मेघालयनि बाथ्राखौ नोंथाङा मख'दों आरो बांलादेशनि बाथ्रा, सोनाब बंग'नि बाथ्रा। दा नेपालाव आं खनसे थांदोंमोन बे जायगायाव आरो मेघालयआव थांदोंमोन। बेवहाय सोलोंथाइनि बेलायाव जे एसे बिथांमोननि राव रायज्लायनायनि बेलाखौ बा बिथांमोननो जे मोजाङै पियरलि जे बर' रावखौ आबुङै फ्राय रोंजोबा, बिथांमोननि थाखाय माबाफोर बेफोरबायदि नोंथांमोना बर' थुनलाइ आफाद महरै राव सोलोंनायनि थाखाय बेलायाव खामानिफोर मावदों नामा? 2024 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि मोनसे टिम आगोलावबो थांदों, नाथाय जोंनि समाव 2024 मायथाइयाव जों थांदों। थांनानै बिथांमोननि जायगाखौ जों गिदिंहैदों, बिथांमोननि थासारि बायदिसिना जों नायजोबदों आरो जोङो गंसे स्कुलाव जों थांनानै नायदों। जिहेतु बेवहाय बिथांमोना बर' हिसाबै नङा, मेसे हिसाबै बिथांमोना मेसे हिसाबै मिथिजादों आरो बिथांमोना देरसिन जेंनाया बेनो, माने जों थांबाल'सो बिसोरो बर' रायलायनो खोब नाजायो। खिन्थु जों गैयाबा बिथांमोना गावनि जेनोखि मेइन स्ट्रिम माने बै माने हादरनि राव बेजोंनो बिसोरो गासैबो रायलायो। जों थांबाल' बिसोरो दख'ना गाननानै देखायनो नागिरो, जों थांब्ला बिसोरो बैसागु जानो नागिरो, बेनि उनाव बिसोर गासैखौबो माने बै थासारिजों गोरोबनानै थानो गोनां जायो। बिनि गेजेरावबो जों नाजादोंमोन जे जायनोखि बिथांमोननि सासे आदर्शबान सुबुं, बिथाङा आमेरिकायाव थायो, सन्तलाल मेसे, आरो बिथाङा फिसा माने बिजाबबो लिरदों। बे बिजाबा जोंनाव दङ। माने बे बिजाबनि आरो सायाव बिजाब लिरबावनांगौबा सन्तलाल मेसेआल' हायो, गुबुन हाया। दा बेखायनो जों बिथांखौ थांनाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा 64थि डेम'क्रेसियाव जों लाबोनो नाजादोंमोन, खिन्थु बिथाङा सम होनो हायाखिसै आरो बिथांखौ मोननायाबो गोब्राब जायो। बिथाङा आमेरिकानिफ्राय फैनांगौ, बिथाङा मोनसेल' प्रग्रामजों जाया। नाथाय जोङो देग्लायबो लिंहरगोन बिथांमोनखौ आरो डेम'क्रेसियावबो फैदों, खिन्थु बिथांमोननि गोसोनि सायाव सोनारदों बांसिन। मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि आसामाव थानाय बर' फिसाफ्रानो गावनि बिमानि रावखौ ओरैबायदि नागारदों, माने दुखु गोनां। बर' गेजेराव थानाय सासे नेपालिया खिन्थु गावसिनि रावखौ नागारा, नेपालि रावखौ नागारा, हारसायाबो नागारा, इभेन बेंगलियाबो नागारा। खिन्थु बर'फ्रा गावनि बिमानि रावखौ ओरैबायदि थाब नागारो, थाब बावो आरो मालायनि रावखौ रोंब्ला बियो गावखौनो बिराद देदगानाय बायदि मोनो आरो बे गोरोन्थि जोंनि थाखाय। बेखायनो नेपालिफ्राबो जोंखौ गोबां स्टाडि खालामो जानांगौ। दिनै जोंहा बिजोंनि जि मोनसे आंखाल, मिडियामा थागोन ना थाया, दिनै बेखौ जोङो गिया हसिया जों दिनै बेखौ सावरायनो गोनां जादों। बेंगलनि बर' फिसाफ्रा बिथांमोना जेब्ला मिडियाम नागिरदोंमोन, आं जेब्ला बिबान मोनदोंमोन, आं बिथांमोनखौ बुंदों जे नोंथांमोना मिडियामखौ नागिरनाङा, नोंथांमोना माब्रैहाय मोनसे आयदा हिसाबै सोलोंनो हायो बेखौ सिन्था खालाम। मानोना दिनै जोंनि आसामाव जों दिनै मा अबस्था, 30 लाख बर' थानाय जों जायखौ बुङो, दिनै जोंहानो मोनसे मिडियामनि मोनसे क्राइसिसआव फैदों। दा बेखायनो नैबे नेपालनि मेसे बर' फिसाफ्रा अनजिमायावबो एसेल'थार खम, बेखायनो बिथांमोननि गोसोनि सायाव गोबां सोनारगोन। बै समनि जोंनि मानिजाथाव MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा बेवहाय रां हरनानै माने इण्डिया गभर्नमेन्टनिफ्राय MP थानाय समाव जि स्कुल लुना होदों, आं बेयावबो थांदों, बेखौबो नायना फैदों। बिथांमोना खोब माने रायखांबाय थायो। थिग बे रोखोमनि जों लुबैगोन जोंनि आथिखालनि BTR गभर्नमेन्ट फैबाय थानाय जायफोर गभर्नमेन्टआव फैगोन, जाहाथे बिथांमोना एसे नोजोर होयो बिथांमोनखौ। जोङो
माने बेवहाय बिथांमोनखौ फुरा माने बर' जों जानायखौबो लुबैया नाथाय बर' रावखौ सोलोंथों बेखौ लुबैदों आरो बेनि थाखाय जों एसे सानदोंमोनबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों माखासे फोरोंगिरि जों हरनोसै फैबाय थानाय समाव बेखौ जों माबोरै मावनो हायो जोबोद साबायखर नोंथां बे बाथ्राखौ गोसोखांनायनि थाखाय नंगौ बिथाङानो जादोंमोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो जों मिथिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे आथिखालाव जे बर' बिजोंखौ लानानै एबा बे समाव बर' बिजोंनि थासारिया माबायदि सोलिबाय दं आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनि जे नैबे बिजोंखौ फोथांना लाखिनायाव बा बिथांमोननि बिहोमाया माबायदि बर' थुनलाइ आफाद महरै बे समाव बिथांमोना मा हाबाफोरखौ मावगासिनो दं आरो इयुननि समाव मावलांगोन बेनि सायाव गोबां बाथ्राखौनो मोनथिबाय बर'नि माहारियारि आफाद जाय मोन 12टा माहारियारि आफाद आरो मोनसे समाव बिथांखि लादोंमोन एबा बे समाव मैखोम राजखान्थि हानजा बे हानजाखौ जे खौसेथि खालामनायनि बेलायाव जाखिनि बिथांमोना बिहोमा लानानै बा बिथांमोना नाजादों बे नाजानाय सायाव बिथांमोना फोरमायबाय थारैनो रायखांनांगोन बेखौबो जे बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि एबा बे समाव बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय नारा नाथा बिथांमोना जुजिबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बे समाव बिथांमोननि जे बिथांखि लानाय बे बर' हारिनि थाखाय जोबोदनो मोनसे थुलुंगाथावखौ जों बुंनांगोन बिथांमोननि गेदेमा सुबुंफोरखौ जों मोननो हादों हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोनखौ जों मोननो हादों बर' थुनलाइ आफादाव जाखिनि हाबा मावदों बर' फरायसा आफादाव जाखिनि हाबाफोर मावदों बै हाबा मावनाया जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव बे समाव नोंथाङा जोंनो बड'लेण्ड बुब्लिनि नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय रायजो राजाफोरनो मिन्थियै बाथ्राफोरखौ मिथिहोबाय बेनि थाखाय जोबोद साबायखर बावबाय खुलुमबाय